bangsayo dia yi khon sawi ma tong sinai tei bokla sor saguri go kono yi guri rogui borok no songom ma khai inki uri no bu जों पाइलाहा हिंखे दियाइमोन पाइहा हिंखे जतन खे थाबैसि माति सारो बना बना हाय खिबि रमाया ता हाय खिबि रमाया इनखे बरनो जों बुजक मार हटा जखन बैसु पाया सा निराव हाके फाइफानो साना पाया सा उ सामनो मा खाइया सामन खासिनि हिंखे साना पायिनि पदिनोसि सामन मा तांनाय इनखे सामन तांनो बुतासिनि सामने उ रिचिं बगला सं उ बोरैनो युज खाइमेनि उरिनो हिंखेनो मोंसाफानो आरो बरक तंलाइफोरनिबो दला फांनाय हयतोबा जाब्रा बब्रा फाकसाना मनो बुख्राय राखांखे मिसिंना बनो मा बुख्राया जे तंमनि के सिमा खानाय पालहा हिंखेन मनो कहा खेथे फिगुइ जे आगे रमो हाके मा तंनाय उ थुमा फरंखे बरक थुमानि गान्दावो के किसा कुचुरावो के मा तंनाय जाति छात्राय मा सनखे जतन खे मा तंनाय थुमान फरखेनो मनो ना नागै बरक मा थुनाय ए अमहाय उ जों स्राइदियाय माने हिंखेता सुदु असुक सिमिया तै उ बरनो जों रिरहलहा हिंखे आरो नो जों दियाय कबा खाना फांखा तिनि फांखा साव हरसिनि साल सालसिनि जे बुसु जोंनि मताय कत बाबा गरिया बासाय तं सागले जोंनि बगला जे बहाय बसाकरै बतैकरैनो हिंखे जों नारगै आरो नो खेरफां बांसायनि थानोबो दियायलाय इनखे उ दियायगै मनो बुजक रहल मार हगु रिनो जेमन मतायनो जतन बा अमा सखेसिं मार हग बरक मासा बासायनागै बुमानो फांखा हयतो बुचैनो फांखा बारय माराव उ बहंखे मतायनो रहमानि सिं हांता जों बनसि साधना खालामबा हिंखे उरिनो जेता तलांनाय बावै तलांनाय तै तलांनाय अमो हिंखे बैनि नौरवो मा हाया मोंसाफानो सायनु दगान पादगो अखले हाहि मा हासया मा बाथागया थिक अमा हाके तलां थाङो जे समय बर नव सवैयो उनाव सवैफोर हिंखे अमा हाय दगलामावो बुसखां खामप्लाय रवैसि दै खरावै खामप्लाय सुवै उ बरकनो खामप्लाय कासारगो याकुं सुवैसि नक्सिं मा हारो नक्सिं हामानि परेसि